आङो गिबियावनो दिनैनि बे माने बागुरुम्बा धौ जितु जानो गोनां 17 तारिखआव जितु जोंहा भारतनि जितु चिफ मिनिस्टारनि प्राइम मिनिस्टार भारतनि माने नरेन्द्र मदिनि माने सिगाङाव मोनसे मोसानायनि मोनसे खाबु जितु माने बे खाबुखौ जोंनि आसामनि माने डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो जोंहा बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांमोनखौ आङो धन्यबाद होदों आरो जायफोर दिनै बे हाबाफारिखौ जायनि माने दैदेननायाव सोलिबाय थादों जेरै माने बर' हारिमु आफाद आरो जोंनि बाथौनि दैदेनगिरि आरो जायफोर जोंनि अफिसियेल स्टाफ बयबो जेरैबायदि खस्थ' खालामनानै मोजाङै जितु प्रेक्टिस खालामबाय थादों बे प्रेक्टिस खालामबाय थानाय हाबाफारियाव जेरै जों बिटिसिनिफ्राय जोङो सानै इएम फैदों जोंनि मानगोनां इएम लंसार दैमारि आरो आं जों नायनो फैदों जे मारै सोलिबाय थादों आरो बिथांमोननि जितु खस्थ' मागो दमासियावबो बिथांमोना दिनै न' बां गारनानै दिनै बिथांमोना दिनै जोंनि बर'नि मोनसे सिनायथि बुहुमनि गेजेरावनो मोनसे सिनायथि वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय बिथांमोना जेरैबायदि मोनसे फैबाय थादों बेखौ थाखायनो आङो बिथांमोनखौ साफ्रोमबो धन्यबाद होदों आरो बिथांमोनखौ माने बिराद रोजा रोजा माने धन्यबाद होदों आरो जाहाथे उननि समफ्राव जाहाथे जों आरो बर'फ्रा बुहुमनि गेजेराव बयनिबो गेजेराव सिनायथि होजागोन बे बागुरुम्बा माने मोसानायनि जुगेदि बिनि थाखाय खोब मोजां मोनदों ओंखायनो जोंबो बिटिसिबाय जों बिथांमोनखौ खबर लाफैदों आरो थेंक इउ